बरायबाय लोगोफोर गासैखौबो दिनै मोनसे नोंथांमोननि थाखाय बा आंनि भिउआर्स साबस्क्राइबार्स आरो ओरैनो आंनि फेन आंनि फ्रेन्ड्सफोरनि थाखाय आं मोनसे इम्पर्टेन्ट आरो हेल्पफुल टपिक लानानै फैदों। बे टपिकआ नोंथांमोननो गोबां हेल्प खालामगोन। सोरबा मिथिखायोबाथाय आंनि भिडिअखौ नायना दिनै साबजेक्टआ जागोन नोंथांनि गोमानाय मबाइलखौ माबायदि गोरलैयैनो मबाइलनि गेजेरजों ट्रेक खालामनो। नोंथांनि मबाइला मालाबा मा जायो जोङो बबेबा थांनो ओंखारबाय माने मबाइलखौ थाब मबा गान्द सिंफोराव दोनफ्लांबाय आरो गान्द सिंफोराव थाब दोनफ्लांनानै बा मुथिबा बा न'नि मुथिबा खनाफोरथिं बा लेट्रिनफोराव गारना होफ्लांबाय ओमफ्राय बबावबा थांनो जाबाय थिंगा हाखु दाखु मबाइला बबाव दोनफ्लांखोलै माने बायदि बायदि हाखा दावराव बिराद दावराव जायो आरो मबाइल गोमानानै ओमफ्राय मालाबा लामायाव थाबोयो बा जायखिजाया गोमायो। दा बै गोमानाय मबाइलखौ नोंथाङा गुबुन मोनसे एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजों माबायदि ट्रेक खालामनो थ' भिडिअखौ नायजोब बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथांमोननिसिम आंनि मोनसे आर'ज गोरबोनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय मोनसे गुरै आर'ज नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ आंनि फेसबुक पेजआव नायदोंब्ला आंनि पेजखौ प्लिज फल' खालाम आरो लाइक्स खालाम। मोनसेल' नोंथांमोननि थाखाय नोंथांनिफ्राय आंनो मोनसेल' नांगौ हेल्प बे जाबाय आंनि नैबे जुदि नोंथाङा नैबे भिडिअखौ फेसबुक पेजआव नायदोंब्ला एलके प्रडाक्शन फेसबुक पेजआव नायदोंब्ला मोनसे फल' आरो लाइक थुनानै हो आरो इउटिउबाव नायदोंब्ला नोंथाङा माने साबस्क्राइब खालामदोंबाथाय थेंक इउ आरो साबस्क्राइब खालामनानै ला आरो कमेन्ट लाइक्स होयोबा होआबाथाय बादि खिन्थु फेसबुक पेजआव नायदोंबा नोंथाङा आंनो प्लिज मोनसे फल' खालामनानै हो खनसे आरो लाइक्स थुथुवाबाथा नोंथांनिसा थ' दिनै नोंथांमोननो मोनसे जिहेतु इम्पर्टेन्ट आङो टिक्स होनो नायदों गोबाङानो मिथिगौबो जानो हानाय मिथिगौनि थाखाय बेयो इम्पर्टेन्ट जानाय नङा। थ' दिनै मबाइला गोमायोबाथाय बोरै ट्रेक खालामनो बेखौ नोंथांनो आं मोनसे टिक्स होनो नागिरदों। एन्ड्रइड मबाइल जानांगोन बियो स' नोंथाङा एन्ड्रइड मबाइल बायखालिनो सेटिंसआव थांनानै मोनसे अपसनखौ अन खालामना दोननांगौ। नोंथाङा बेखौ स्क्रिनाव नुनो हागोन आङो नोंथांनो देखायनि नोंथाङा मबाइल बायखालिनो सेटिंसआव थांनानै मोनसे अपसनखौ अन खालामना दोननांगौ थारमाने अब्ला नोंनि एन्ड्रइड मबाइला गोमायोब्लाबो नोंथाङा बेखौ ट्रेक खालामनानै दिहुननो हागोन। लामायाव गोमायोब्लाबो न' सिंनि बहाबा लेट्रिनफोराव हिन थांनायावनो लांफ्लांनानै गारबोफ्लांबायबा बा मुथिबा न' सिंथिं मुथिबा हि सिंफोराव गोलैनानै सिङाव गोलैनानै गोमाना दोङोब्ला बेखौ इजिलि ट्रेक खालामनो हागोन आरो दा बेनि थाखाय नोंथाङा सेटिंसआव थां सेटिंसआव थांनानै सेटिंसआव थांबाय नैया सेटिंसआव थां नोंथाङाबो सेटिंसआव थांनानै सिकिउरिटियाव थां सिकिउरिटिनि उनाव नोंथाङा मोनसे अपसन नुगोन 4th नाम्बाराव नैबे नैया नै मोनसेखौ बेयाव फाइन्ड माय डिभाइसआव थुनानै नै गोजौथाराव नुदों नोंथाङा अफ अन नायनाया बेखौ अन नै मोनसेखौ अन खालामनांगौ बेखौ अन खालामनांगौ बेखौ मबाइल बायखालिनो नोंथाङा सेटिंसआव थांना अन खालाम दोननांगौ मालाबा मबाइला गोमायोबा ट्रेक खालामनो थाखाय। दाना हमना ला नैबे मबाइला गोमाबाय आंना गोमाबाय आरो मिथिबा नायगिना मोनलाया आरो मिथिबा हि सिंफोराव जाबना थाबाय आरो दाना आं अफिस थांनो ओंखारदों बिराद आथुर जाबाय आंहा मा खालामनो दा बेलेग मोनसे मबाइल लाबाय सोरनिबा आरो लोगोनि लाबाय बा सोरनिबा न'खरनि सोरनिबा एन्ड्रइड मबाइल लाबाय। दाना एन्ड्रइड मबाइलाव नोंथाङा मा खालाम गुगोलाव थां नै गुगोलाव थांबाय आं गुगोलाव थांना देखायो नोंथांनो आंनि थांनाय बायदि खालाम नोंथाङा गुगोलाव थांबाय एसे स्ल' जादोंलै आंना जिउआ फाल्तु दानिया माबा कान गेखि जानाय ओमफ्राय गुगोलाव थांबाय बिराद स्ल' जिउआव माबा खामानि गैला सिगांसो बिराद देरलामोन दा एकदम जेबो गैला फाल्तुसो र' बेलेग मोनसे भडाखौ होनि इन्टारनेटखौ भडाजों सलायनि र' भडाया बिराद स्पिड बिराद मोजां जिउआ खामानि गैला सेवबाय गेसाव एक सेकेन्ड दाना जोङो गुगोलाव थां नोंथाङा क्रम ब्राउजार बा UC ब्राउजार जायखिजाया ब्राउजार दिहुननानै ला बेनिफ्राय नोंथाङा गुगोलाव थां बिदिबो भिडिअआनो 1 घन्टा जालांगोन दख'ना दाना गुगोलाव थांबाय नैया गुगोलाव थांनानै नोंथाङा मोनसे सेन्टेन्स टाइप खालाम बेयाव टाइप खालाम नोंथाङा एन्ड्रइड डिभाइस मेनेजार नै फैखाबाय आंना एन्ड्रइड डिभाइस मेनेजार होननाय गुगोलाव लिरनानै गुगोल सार्च इन्जिनाव लिरनानै सार्च खालाम
बिनि उनाव नोंथाङा गिबियावनो नुदोंना मोनसे लिंक फाइन्ड माय डिवाइस डेस गुगल होननाय फार्स्ट लिंकानो बेयाव थुनानै नोंथाङा मा खालाम बै सायाव नुदोंना नै साथाराव मोनसे लग' दुलुर एल किबर्डआव सोलिनाय दङ बेयाव थुनानै नोंथाङा मा खालाम बै नोंथांनि गोमाना थानाय मबाइलाव मा इमेल सोनाय दं बे इमेलखौ नैबेयाव सोनो एड एनादार एकाउन्ट नैबे जाय मबाइलनि नैबे हमना ला बेलेग मोनसे मबाइल गोमादों हमना ला ना नैबे दा नैबे मोनसे थाखाय मबाइलाव मोनसे इमेल सोनो थाखाय इनभाइट खालामनो थाखाय दा नैबे मोनसे मबाइल नालाय इयाव दोनखायो मोनसे नैबे मबाइलनि इमेल बियो नैबे ओमफ्राय दाना नोङो गुबुन मोनसे मबाइल गोमानायनि इमेलखौ नैयावनिया एड एनादार एकाउन्टआव थुनानै बेयाव इमेलखौ सोनानै हो इमेलखौ नैयानो इमेल सोबाय पासवार्ड होबाय पासवार्ड थुनायनि पासवार्ड थुनानै नोंथाङा जेब्ला मा खालामगोन पासवार्ड थुनानै पासवार्ड थुबाय नैयाव पासवार्ड नैया नैयाव नेक्स्ट खालामबाय नेक्स्ट खालामनानै पासवार्डखौ सोबाय नै पासवार्डखौ सोबाय हमनानै ला नैयाव पासवार्डखौ सोनानै नेक्स्ट बानायना होबाय नेक्स्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांनो माबायदि नुजागोन नैबायदि मोनसे पेज नुजागोन नैबायदि मोनसे पेज नुजागोन नैबायदि मोनसे पेज गोजौआव नाय ओमफ्राय बे पेजाव नोंथाङा बै साथाराव हमना ला मोनसे इमेलखौनो गंनै गंथाम मबाइलाव सोनोबो हायो नालाय बिदि सोनायबो जानाय बै नोंथांनि गोमानाय मबाइला मा मबाइल नै सायाव नुगोन मोनथाम मोननै अपसन दं नैया आंना मोननै दङ मोनसे अप्प' आरो मोनसे नकिया दाना मा मोनसे मबाइला गोमादो बै सानि अपसनाव नैयाव बेयाव थुबानो जाबाय दा हमना ला आंनि अप्प' मबाइला नैबेनो अप्प'खा आंना मबाइल गोमायाखै नालाय नैखौनो गोमादों होनना हमना लाबाय आरो ओरैनो हमथ'ना लाबाय आरो बेनिफ्राय ओरैनो गोमादों होनना हमथ'ना लाबाय बेखौ बेनिफ्राय बे मबाइला मा बेयो अप्प' नै बेयो अप्प' मबाइल दाना नै सायाव थुबाय नैबे नकिया नै मोनसे अप्प' दाना अप्प' थुबाय दाना अप्प' थुनानै नोंनाव मोनथाम अपसन फैगोन सिगाङाव बे अपसना जाबाय मा नोंथाङा बे मबाइला साइलेन्टआव दोङोब्लाबो नोङो फार्स्ट अपसनाव प्ले साउन्ड होननाय दङ बे प्ले साउन्डआव थुनाय लोगो लोगो बे मबाइला साइलेन्टआव दोङोबाबो बियो मेक्सिमाम भलुमाव बिराद गाख्रबगोन बे मबाइला नोंथांनि रिंटन होना दोननाया बे गाख्रबगोन तेलेल बे गाख्रबगोन बियो नोंथाङा साइलेन्ट खालामना दोनदोंबाबो नों मोनबाय औ साला बियो दोङोलै होनना नोंहा मोनबाय आरो हमना ला नोंथांनि मबाइला लामायाव गोमाबोबाय बेसेबा गोजान गोमाबोबाय नाथाय बै मबाइलखौ सुइच अफ खालामोबा खिन्थु जानाय नङा दे सुइच अफ खालामबाथाय नों जेब्ला नायगिरना मोना बेखौ पुलिस थानायाव रिपर्ट खालामथारनांगोन नों अबा गोजानाव थाबोबाय मबाइला नों दा नायगिरना मोनथ'लिया अब्लाना नोङो मा खालामदों नोंनि मबाइल सिङाव थानाय डाटा फन नाम्बार बायदि बायदि फाइलफोरखौ नों न' सिंनिफ्रायनो नोंनि न'निफ्रायनो बे गोमानाय मबाइलनि डाटाफोरखौ नोङो इरेज खालामनो हायो बे जाबाय थार्ड नम्बर अपसन इरेज डिभाइसखौ थुना हो बे लोगो लोगोनो मबाइल नाम्बार माबा माबि गोमोरजोबगोन बियो ओमफ्राय गेजेराव सेकेन्ड नाम्बाराव मोनसे अपसन दं बेयो जाबाय मा नोंनि मबाइलखौ गोजाननिफ्रायनो बै गोमानाय जाय मानसिया लाना दोनदों बेनि मबाइलावनो नोङो नै गेजेरनि अपसन मोनसेखौ थुना होयोबा बे हारसिंनो लक जायो बे आरो बेयो खुलिनो हानाय नंलिया आरो थ' बेबायदि थ' बिराद मोजां बे अपसन मबाइल ट्रेक खालामनो थाखाय ओमफ्राय नोङो बेयाव माने नोङो हाबाय टेनसन गैया नोङो मबाइला क्रां क्रां गाबबाथाय नोङो हमनो हाबाय प्लास नों गोजाननिफ्राय नों कन्ट्रल खालामनो हाबाय डाटा फाइलफोरखौ नोङो माने गोजाननिफ्रायनो इरेज खालामहरनो हाबाय लक खालामहरनो हाबाय दाना कल खालामोबाथाय हमोबाथाय रायज्लायहरनो हाबाय नोङो मोनाबा मोना गैला खिन्थु नोङो मा खालामो पुलिस थानायाव थांना रिपर्ट होनांसिगोन खिन्थु मबाइला अन दोङोबा मबाइलखौ नोङो आजादि फन रायज्लायहरनानै बा फन हमाबाबो बियो टेनसन गैया बेखौ नोङो जेबो खालामनो गैया हमना ला सोरबा मबाइलखौ मोनबाय अन खालामना लादों नोंनि फनखौ रिं खालामबाबो हमाखै बियो टेनसन गैया नों मबाइलखौ लक खालामहरबाय बा लक खालामबाबो बियो हमना ला लक खालामनो गोसो गैया नोङो बा नोङो बा लक खालामनायनि उनाव नोङो मबाइल डाटाखौ नों इरेज खालामनो हायो लक खालामबाय ओमफ्राय उनाव इरेज खालामबाय बास मबाइलखौ नों एख' खालामनो हालिया नों सिमखौ ब्लक खालामहरनो हाबाय उनाव फन खालामनानै बेनो नोंहा टेनसन सिकिउर जाबाय आरो नोंहा थ' बेनो फ्रेन्ड्स नोंथांमोना मिथिबाय जानांगौ मबाइल गोमानायखौ माबायदि ट्रेक खालामो खाथि खाला हाग्राफोराव गोमाबाबो बेखौ ट्रेक खालामनो हायो गोजानाव गोमाबाबो बेखौ कन्ट्रल खालामहरनो हायो थ' बे फर्मुलाखौ नोंथांमोना बाहायब्लानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला माबा मा खालामनो जेखि जाया माबा मोनसे खालामबानो जाबाय आंनि लाब जानाय थ' माबा मोनसे खालाम माने लाइक कमेन्ट साबसक्राइब फल' माबा माबि खालामाबो फैगोन नङा होमबा अके नेक्स्ट उननि भिडिअ लोगो मोननाय बिदिनो गोजोन्थों।